हाबाफारि जाबाय बेजों लोगोसे जों मिथिगौ बोसोराव 12 मास थायो 360 सान बे 360 सानाव गोबां घन्टा गोबां मिनिट थायो बे समाव सुखि जालायनाय गाज्रि मोननाय राव बाहायफ्लांनाय बे समाव जोङो बैसागो बोथोराव नैबे गेदेरफोरखौ जोङो सिबिनांगोन माब्लाबा गेदेरफोर मावथिफोरखौ बिथांमोना फारि फारियै खुलुमलांगोन दङ हारिमुनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ समाज बेबस्थाखौ जोङो थिग खालाम खुलुमनो लारि
Meeting rong hoan Mai bersagem apa di sekretar Nilai naik, koi jumpa grup naik. Ayo, jom koi ber. Ada orang ada makasih sudah para bitangman yang dong jebel. Makanya jangan bitangman kau sokman renangan. Ayo, Autinagiri जोंनि गेजेराव रोजाबनानै जोंखौ गोजोन होलांबाय बिथां खिथु नार्जारिनिसिम बे समाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावहरनाय जाबाय लोगो लोगोनो बे समाव जोङो हांख्रायनाय लाबोनो नागिरदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देंखो मुसुरनाय थाम बानजायनायाव बान्था मोनगिरि